Hello guys, welcome to my Rajibvlog YouTube channel. दा आङो दिन्थिगोन माइक्रसफ्ट अफिस एक्सेलाव माबोरैहाय खामानि मावनाय जायो आरो सेभ खालायनाय जायो। थांनाय भिडिअफोराव कम्पिउटारखौ बोरै अन खालायो, बेनि उनावहाय माबोरैहाय पेन्टिं खालायो आरो कालार होयो, बेनि उनावहाय माइक्रसफ्ट अफिस वर्डआव बोरै खामानि मावनाय जायो बेखौ दिन्थिबोखांखाबाय। दानिया एक्सेलाव मारै खामानि मावनाय जायो नायनानै लादो। वार्डनिजों एखेयानो, प्रसेसा सेमानो, एसे डिफारेन्स दं, नायनानै लाबानो जाबाय। जों गिबियावनो थांग्रोनांगोन माइक्रसफ्ट अफिस एक्सेलाव, बेवहाय डाबल क्लिक खालायदो, गेवबाय। दानिया नैबे ए लिरनाय दं, बेनि गाहायाव सिन दं माखासे टेबोलनि, गावनि नमुना सिन जोबखा बे गासिबो नुबायना। नों बेवहाय टेबोलबो होनो हागोन आरो नोंनि बर्डार होनानै लानो हागोन, होमबाना दादासिन जागोन। मोजाङै मोजाङै गावनिखा। दा मारैहाय बर्डार होयो बेखौ खिथालांगोन, नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो नैहाय लिरनोसै सिरियाल नाम्बार मोनसे लिस्ट बानायगोन, नायनानै ला। नैहाय नेम, नैबेहाय सिनि गाहायाव मा लिरनो, बेहाय भिलेज, नैहाय लिरबाय क्लास, नैहाय लिरबाय रल नाम्बार। साप'ज हमनानै ला आरोखि, नोंसोर नोंसिनि गोसो बायदियै लिस्टखौ नायनानै खालायनो हागोन, सिस्टेमा बेबायदि। दा नैबे सिरियालनि गाहायाव 1 होबाय आं, नैबे गाहायाव थुदोलाय 2, नैबे गाहायाव थुदोलाय 3, नैबे गाहायाव थुदोलाय 4, नैबे गाहायाव फैदोलाय 5। बे जाबाय नङा होमबा? दाना बे नेमाव लिरदो मा नाम, रिना, एग्जाम्पल हिसाब रिना। नैबे भिलेजआ जाहैबाय क'क्राझार। नैबे क्लासआ जाहैबाय, हमनानै लादो 6, नैबे जाहैबाय रल नाम्बारा 23। दाना बे टेक्सटखौ गिदिर खालायनानै लानो हागोन। बे टेक्सटखौ ओरै ज' सेलेक्ट खालायदो, नैबेसिम 5 सिम नालाय। दा टेक्सट गिदिर खालामबा नैबे 11 लिरनाय दं, 11नि आगदा साइडआव मोनसे एर' दङ, बेवहाय थुदो, बाव थुना हो। बाव थुनाय लोगो लोगो नै नों 12आव लानो ना 14आव लानो, नै टेक्सटआ देरबोगासिनो। आं 19आव लानोसै, 19आव लाबाय आं, नै गिदिर जाबाय। दाना बे क'क्राझारजों बे क्लासनि गाहायाव लिरनाय 6जों बुजाबदों, बे सिना नै खाथि खाथि जाबाय। सिना नुबायना, बे खाथि खाथि जाबाय। बेखौ बोरै फुवारनो, जों बेखौ फुवारग्रोनानै लादो। नैबेहाय मोनसे सिन दं, गावनिखा, नैबेबायदि दाजाबसिन जानांगोन। बेखौ खेबदो, ओरै बोदो, बेलाय। आरो बेवहायबो नै सिनि आगदा मोनसे सिन दं, बे नुदोंना, बे आं थुनायखौ बाहाय खेबदो, ओरै बोदो, बेलाय। आरो एसे बोबावनांगोन, क'क्राझार, एलाय जाबाय। आरो नैहायबो नै खेबदो, एसे बोदो, फुवारनो हायो। आरो नैहायबो खेबदो, ओरै बोदो, जाबाय। गुवार जाबायना, अरबाय। दाना नैबायदियाव खेबलांबाय थानांगौ, बायदियाव नांगौआव। दाना जों बेखौ टेक्सटखौ गिदिर खालायखांबाय जेला। दाना आगा फासा दं, सिरियाला बाहाय, नेमा बाहाय, भिलेजआ बाहाय। दाना सिरियालनि सिदा 1 2 3 बे गेजेराव दोननोबा मा खालायनांगौ, बेथ' खायलें खुइलें जाजोब्बायना, नुवाखै? बेबो खायलें, बेबो ओरै थांबाय। दाना जों बेखौ मा खालामनांगोन, गेजेराव दोनजोबसै बेबायदि, बेखौ बेवहाय, बेखौ बेनि सिदा। होमबा अल सेलेक्ट खालायदों ओरैहाय गासिखौबो, 1 नाम्बारसिम जाबायना, बे अल सेलेक्ट जाबाय। दाना जों माहाय थुनांगोन, नैबेहाय थुनांगोन, नैबेहाय गेजेराव, नैबे सिनाव, सिन आं एर'र थुवाखै, माबाय सेन्टार लिरनाय दं, बेलाय सेन्टार। बाव खेबसे क्लिक खालायबानो एलाय गेजेराव थांजोब्बाय, जाबायना, बेलाय गेजेराव थांजोब्बाय। बेनि उनाव जोङो बावहाय बुबावदो, मा नाम, दिपा, हमनानै लादो, दिपा बुबाय आं। बेहा माबेनि, बेहाबो क'क्राझार। बेना रल नाम्बारा बेसेबां, बेहाय होदो, क्लासखौ होदो, जेन'बा 8 होबाय आङो, 8 होबाय। रल नाम्बारा बेना 5, बेबायदि। आरो नैखौ होदोलाय रिमा, बेनाबो क'क्राझार, हमनानै लादो, क'क्राझार गामिया क'क्राझार। आरो बेहा क्लासआ बेसेबां, 5, हमनानै लादो। बे बेसेबां, 2,
रल नाम्बार आरो बेखौबो लिरदोलाय गीता बेहा मा जायगानि बेहाबो क'क्राझार बेहा मा रल नाम्बार क्लास 10 बेवहाय मा रल नाम्बारा 7 आनैहा मा इलिसा बेबो क'क्राझारनि बेहा मा क्लास 9 बेहा रल नाम्बार 1 बेबायदि खालायनो हायो टेबोलखौ बेबायदि आङो एग्जाम्पल हिसाबै खालायनानै दिन्थिदों नोंसोर मोजाङै खालायनो हागोन दाना बेखौ बोरैहाय बर्डार होदो बेखौ बर्डार होनोबा सिगाङाव अल सेलेक्ट खालायग्रोनांगोन दे अहाय टाइप खालायदों बेखौ बेलाय 5 नाम्बारसिम अल सेलेक्ट खालायबाय दाना नैबे फन्टनि गोजौआव नैबेहाय थुना होदो बाव थुदो बे एर' नुदोंना बे एर' बाय थुना होदो नै बर्डार बे गेजेराव थुना बर्डार फैबायना बाव थुनाय लोगो बर्डार जोंनो माखौ नांगौ अल बर्डार राउन्ड गासिबो सोरगिदिं गेजेरजोंबो बोसोजोबनाय जागोन बेयो अल बर्डार बेखौ थुयोबा दस्रा खौनैखौ थुयोबा साइडनियाल' बर्डार जागोन गेजेराव बर्डार जानाय नङा माने गेजेराव दादासिन फैनाय नङा साइडनाल' दादासिन जागोन आरो बे ओमफ्राय बे थिक बक्स बर्डार बेबो साइडआव बर्डार जाजोबगोन गेजेराव बर्डार जानाय नङा आं दिन्थिनायाव थुनानै थिक बर्डार बक्स बेलाय साइडआवल' गल बर्डार जाबाय ओरै गेजेरनिया गैया बे गावनिसोखा गेजेरनिया दहायनि दा जों बेखौ मा खालायफिननांगोन अल बर्डार होनोबा ओरै गेजेरजोंबो बोसोजोबनाय खालायनोबा अल सेलेक्ट खालायदो ओमफ्राय बे बर्डारावनो थांफिनदो गेजेराव थुना हो खेबसे बेलाय ओमफ्राय नैबेहाय अल बर्डाराव थुदो नैबे गासिबो गेजेरजों बोसोजोबनाय जागोन बेलाय सिना दादा जासिनबायना बे गासिबो राउन्ड सोरगिदिं गेजेरजोंबो दादा जासिनबाय बे आरोखि ओमफ्राय दाना जों बेखौ मा कालारबो होनो हायो कालार होनोबा अल सेलेक्ट खालायदो नैबेहाय थांदो बेकग्राउन्ड कालार दे टेक्सटखौबो कालार होनो हायो टेक्स्ट कालार होनोबा नैहाय थांनांगौ टेक्स्ट कालार होग्रोनोसै आं नैबेलाय टेक्स्ट कालार होबाय ओमफ्राय बेखौ गासिखौबो बेखिनिखौ बर्डार होनोबा बेकग्राउन्ड बर्डार होनो बेखौ नैबे ब्रास दंना बे ब्रासाव थुदो बेलाय बे कालारखौ सोलायनोबो हायो बावनो थुदो सेराव नैबेलाय मा कालारानो गोजाबो होनो हायो बेलाय बिदिबो खालायनो हायो बिदिबो खालायनो हायो गोमोबो खालायनो हायो बेलाय बेखिनियानो आरो जुदि गोजौनिखौ दस्रा गाहायनिखौ दस्रा होनबा आं गोजौनिखौ आलदा सेलेक्ट खालायनोसै बेलाय बे आलदा सेलेक्ट खालायबाय आं गोजौनिखौ आलदा होनसै बे सिरिसेखौ गोजौनिखौ नेम भिलेज क्लास रल नाम्बार बेखौ आलदा होगोन आं बेखौ आं मा होगोन गोजा नैबेलाय ओमफ्राय बेखौबो सोलायफिननो हायो बेखौ जेखौ नांगौ सेलेक्ट खालायदो नैबे ब्रासनि खाथियाव थुदो ओमफ्राय नै अखौ लादो आरोना नैखौ होबाय आं बेलाय बेबायदि आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाय कमेन्ट खालाय साबस्क्राइब खालायना हो आरो आं स्टेप बाय स्टेप खिथालांबाय थागोन नायलांबाय था रोंलांगोन बेजोंनो सोलोंनो गोसोफोरा सापर्ट होलां